혼자만. 받아라. खुलुमबाय guys, welcome to Puja vlog. So guys, आङो दिनैहाय बेलेग जायगायाव दंफैयो आरोना। थ' जायगाखौ नुनानैथ' नोंथांमोना मिथिखादो, ओमफ्राय खर'निसा खानायखौ नुनानैथ' नोंथांमोना मिथिखादो आं मायाव दङ। थ' आङो दंफैयो दायो दुब्लियाव। इयौ नायदो guys नै। बे बेटलायानो दिनै थिगसे खामानि मावनो गोनां जादों बियो। हालुवा मानै दङ बिदियाव बै हिनाखौ हिनाखौ हालुवा मानै दङ। हालुवा बेदरफोराव हायदो। मा लानाय होनना बुङो दसा मा होनो माइ गसा लानाय लोगोफोर फुल रेडि जाखांबाय आरोना बेबायदि बानायना लानांगौ ओमफ्राय गासिबो रेडि जाजोब्बाय आइखौ लगायग्रो So guys, এতিয়া মই অলপ ভুই দৈ দিওঁ আৰু না যিটো পূজা দিওঁতে ভুই দিব লাগে না এইটো নিয়ম পৰম্পৰা এতিয়া মই ভুই অলপ দৈ দিওঁ দে guys, नै बायदि आं खर' खाना लाबाय आरोना बरिया जाबाय दायो एकदम गायनोसै आङो देन्जार गायनोसै दै नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय स' फुजा होरि होनाय जाखांबाय जोंहा फार्स्ट माइ गाखांबाथाय इथिं माबा माने आरोना रुवाथिफोरा फायलागि माने मालिकफोरा न'आव थांनो मोना आरोना दा रुवाथिफोरखौ जोङो नेबाय थादों बिसोरो मोनफायोबा जोङो थांसिगोन आरोना ओमफ्रायो नै साइडथिं सानसे गायो आरोना सानसे गायनो गोनां जायो स' मानसिफोरा 8टा बाजायाव फैयो ओमफ्रायो 4टायाव थाङो आरोना ओमफ्राय जोंनिथिं 7टायाव फैयो ओमफ्राय 12टायाव थाङो स' बेनिखायनो नेबाय थानो गोनां जाबाय जोङो मोनफायजोब्बाय आरो ने मोनफायजोब्बाय इखौ फोननो गोनां जायो आरो फोनजाबाय आखाय नाङा माइनावफोरखौसो होयो माइनावफोरखौसो होबाय होबाय जाबाय दे जाबाय दे बिदिस' खावलायबाय होननांगौ निरे होननांगौ र' नुवा माला माबा निरे माबा फोननायखौ निरे फोननायखौ ने 가민이가 잡아가고 받아라 너래는잖아 야야 आलियाव दानथाबायनो जाबाय नोंनिया So guys, माइ गाखांबाय आरोना इसोरदो रुवानिफोरदो गायखांबाय दा आङो न'आव थांबाय थानोसै ओंखाम होनांगोन ना ओंखाम संनांगोन बेनिखायनो ओमफ्राय सासेया खोथिया रोगासिनो नायदो र'
इमान बादुला नों गाइस आं दा अमा बिबु एवनो नागिरदों आरोना नै अमा बिबु लाखाबाय माइ गायग्राफोरनो होनो गाहरि दिले क्या लादेना लानि आरोना दा सो गाइस नै देखांखांबाय इखो दा अनलायाव होसिगोन आरोना दसे उनाव बिथिंबो लाइन फाथिनानै होदोङो अरा धाम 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 धामनो नैबे जाबाय अमा बेदर मोजां आरोना नैबे आरो अनलाजों दाउ तामान टेस्टी गाहरि पिरि भाजा बापारे नायो ओमफ्राय आङो दाउ बेदर एवनो सिङावहाय आरो गाइस दायो आं पियास होनोसै दाउ बेदरनि थाखाय टेस्टी रेसिपि So guys, गाहरि पिडिखिनि माने কি কয় গেছত দিলে টেস্টি নহয় না জুই ওলাই গ'ল মানে জুই খালি হৈ গ'ল তাতে এতিয়া জুইত বনাব আৰু এতিয়া গাহৰি পিডিখিনি তাতে মই চৰাইখিনি বনাম আচ্ছা তই কুমিলা নিচিনা এইবিলাক আৰু এতিয়া আঞ্জাত দিবৰ কাৰণে থৈ দিওঁ আৰু এইখিনি হালধি আছে औवा मेवाइ अनलालै रायजोफोर इसोरो खामजाखांनानै मेजरो आरो दायो न' मेंदोना आयै ओमफ्राय आया माखौ नायगोन खिथादो माखौ नायगोन दहाय माइ गायनाय भिडिअ खायनो नायनो आरोना आया दा नायगोन